बे थास'ना माबे जों बाबा होनबा जों बुंनायखौ खोनागोन जों बाबा होनबाथाय जोंनि बुंनायफोरखौ गाबज्रिनायखौ खोनागोन आरो बेखायनो नोंबो मोजाङैनो बाबा होनदो माथे जागोन होनबा बाबाया जों गासैखौबो अनो ना लायाबा आंनि जिउआवबो गोबां जाथाय जालांबाय दिनै नाथाय दिनैसिम आफा इसोरनि अननायावनो आंनि जिउआ दासान्दि मोजाङै दंथ'यो नङाबादि आंनि जिउआ मा जागौमोन दुखुनि उनाव सुखुथ' फैयो बेखौ मिन्थिखागौ आङो अब्लाबो गोसो हमथानानैबाबो दिनैसिम दङ आङो मानोना आं मिन्थिखागौ आफा इसोरा जेब्लायबो आंजों दङ होननानै आंनि जिउआवल' आरो दुखु दालाबोथोंसै नै आदा सानजों रायलायनो मोननानैसो गोसोफोरखौनो मान मोजां मोनबाय दे आङो ना जोहोलाव नंगौथ' आरो दे एबारहाय फुजाफोराव जोंहा बिमा फिसा बेरायनांगौ दा ओमफ्रायथ' मिन्थिबायना सारा नों बुंबासो दा मिन्थिगोन ना जोंहा नानिनि हाबायाव थिगसे गोगोम रंजानांगौहाय माने सोरां ओरैनोबा नायल' जाल' आंनि सासेल' बिनानाव गोरजा थालां थिनदोब्रा हौवा गोदानखौ नै नोंनो थाहैया मानो होनबालाय आंहाथ' थांबाबो जेबो नंखाया दे आरो थांबाथ' थाहैजायोना ओमफ्रायथ' आइखौसो मा सिन्था जाबाय थायो दे आङो माथो सिन्था खालामबाय थानांगौ जाखो सिन्था खालामाबालाय बोरैथो जाबावनो नानियाबो हाबा जानानै थाङोब्ला आइयासो दोनखागोन जोंलाय माथो जाखोब्रा फैगोनखाय आंबा लिंदोंमोन दाख्लै बुंदोंमोन आङो हारसिङावलाय माथो जानो जोंजों थाफैदो होननानै गैया मालाय ओमफ्राय हनै आफाखौ गोसोखाङोनो न'खौबो गारनानै फैनो बायो नानियाबो बुंदोंमोन गावजों थांफायोबा लांगोनबो होननानै बेजोंबो थाङानो दे जेबो नङा जोंथ' आरो खाथियानोखाना नंनायाथ' नंगौ र' अब्लाबो खाथिब्लाबोथ' मेगननि नोजोराव थाबाय थानाय बायदि जायाना बेखायनोथ' बुंदोंना गोरजा लाखिबानो जासै हौवा गोदानखौ दे जेबो नङा हौवा गोदानाबो गोरजिया थायोना थाया नों राजिबालाय जों सानैजों थाहैनो हागौमोनब्रा ना माथो होनो आइ लगानो बारा लाजाखाया ओमफ्राय नोंनि फेसबुकआ मामोनलाय आंनि फेसबुक माथो ओमफ्राय रं देखायबाय थादों पासवर्डखौनो देलाय खिन्थाफिनलाय नै मोद्ला मा खालामनांगौ आंनि फेसबुकआलाय नों नायनानैलाय गोसोसोब्रा नायनांलाया दे आरो जेबो गैखाया मानसियालाय सेंग्राफोरजोंसो रायलायखुमायो ना माथोब्रा ओं जाखागोन खोबनो दे होमबालाय खिन्था गोख्रै खिन्था माबार मा मोननांगौ नोंलाय आंनि फेसबुकखौ नायनानैलाय गोसोसो गोरबोसो दे खिन्था माबार दे सोरजो मा औ सोरांनि सोर ओमफ्राय जुरिनि सु सोरजो मोजांथ' होमबालाय माथो सानदों आंखौ उन्दुथ'नोसैलाय आङो ना मावजि आं सानाव उन्दुनो ओंखारा मिन्थिबायना मानोब्रा मानो ओरैनो आरो जेबो नङा दे आरो उन्दुनांगौसो दा नै सोरां सानाव उन्दुब्ला मोनायाव उन्दुनो ओंखारनाय नङा बेखायनो आंहा फिल्मफोरसो नायनानै थाबाय थायो मिन्थिबायना नायनाङालै फिल्मफोरखौलाय मानो नायनोब्रा आयौ माथो जालांथारखो नोंलाय आबा बेफोरबायदि बेरायनाय बहाबा थांनायजोंल' जानोसै नामा नोंना बाद दे मोनथिगासिनो सार नोंखौबो जेबो होनथारि दा सानदों आंखौ आरो बे जुरिमोननाव मानो थांबाय थायो नोंलाय बे नोंनि आइ गरायखौ नायनो थांबाय थायो नोङो बेखौथ' एकदम नायनो हाखाथारा आं आयै दाथ' बे सोरांमोननाव मानो थाङो बिफाबाय आंनि थांखागोनथ' आङो नो जेखौ नांगौ गासिबो होजोबनांगोन बियो नंगौ आबा नोंनो जि नांगौ होखाथ'नांगोन बियो बे जुलि आरो सानसेनाल' मानो मोननो जोंहाबो 100% मोन्थाय दं
ओमफ्रायो हरखायोबोथ'ना बेबो अना नङा अनो गैयाबा नोंखौबो अनो बियो बिनि अननाय बाद दे आयै दिनै बे जोंजोंसो थागौमोन नङाबा नाखि बे जुलिजोंसो दं दिनै अना बे जोंखौ आथ' बे जुलिया सानसेबाबो आफानि लाइफनिफ्राय थांनांगौ बेनो आफासना नोंनि आफाखौ नोंनिफ्राय गोजान खालामनाया आंनिफ्राय सेना लानाया बेनो बे जुलियानो जोंखौ साला भिखारि सानो नामा बेलाय हा गावसिनि आन्दाराव थानो मा नांगौ दा बिजोबगोन आं बेनाव दे आफासना बेफोरथ' थिगानो नाथाय ओमफ्राय नोङो मानोथो बहाबा थांबाय थायो हा न'आवबो थानांगौ ना मलाय बेसेथो थानोब्रा दसे बेरायहैयो आङो बाहेरायाव दाथ' लोगोफोरजोंसो थाङोना दे लोगोफोरजों थांबाबो अब्लाबो एसे थाल लाना बेरायनांगौ ओमफ्राय एसे फरायनायफोराव गोसो होबानो जाथारोमोन नङाबा नों मानिफ्राय मा जागौमोन आबा बाद दे नट इन्टारेस्टेड आङो नै बिमानि खोथाखौबो खोनासंनांगौ आफासना लेखा रोङियाबो मोजांनि बाथ्रासो ओमफ्राय सोरां मिथिबायना मालायसो मानसिफ्रा जि बायदि बेरायनो थाङो हनै मायबा सरलपारा ना मा होनो मालायसो दुगैनो थाङो मानसिफोरा मिथिबायना गैया आंहासो ओमफ्रायो माथो जाखो ओमफ्रायलाय माथो जाखो माने गैला आंल'सै खोमादे आरो बेफोराव बेरायनो थांनो मोनिया बेफोरबायदि दैयाव दुगैहैनो मोनफेरिया आंल'थारसै बेफोराव थांनानै माथो मोननांगौ जाखो नाय नोङो मारै जि मोजां बेरायनो थांसैयो जरानो जमानो नों लांफेरनाय आंखौ बेफोरबायदियाव दै आबा सानाल' फैग्रोथोंब्रा ओमफ्रायथ' बेनिफ्राय साबसिन जायगायाव लांगोनब्रा आङो नोंनि साबसिन जायगायाव लांगोना माबा खाथिनि जायगायावनो लांनो हाया बेयाव थांनानै माथो मोननांगौ जाखोब्रा दुगैफेरनो मोनि बायदि आरोना आयौ आंनि हौवायाल' बेफोरबायदि आरो अब्बा बेरायनो थांनो लिंबाबो बेफोरबायदिल' बुङो माया लिंबासो थांगौमोन खोमा नोङो देलाय खोनासंलाय मायानि खोथायालाय माथो फैबावलायखो बुंबाय आरो ओरैनो मायाजों गैलाब्रा आङो सिगाङावनो बुंखाबायना अब्लाबोथ' आरो नोंसालाथ' हले फैबाय थायोना माथो होनबावनो आरो बे गथ'खौलाय आंनि आबा सानाल' फैग्रोथोंसै आबा सानजोंसो बेरायनोसैहाय आङो नोंथ' आरो मा होनबावनो सोरां बरिंसो जाबाय नालाय नोङो जाखागोन माखौबा नंगौ नालाय नंगौ आरो बेयाव थांस्लायस्लायथ' आरो दैमाफोरावनो दुगैनो थांब्रा होमबानो मोजांसिन ना बेफोर जायगायाव थांबोला आलादा जायो आरो मजायानो मिथिबायना मालाय गोसोफ्रानो इन्जय मोनखायो खोमा दे आरो आंहासो जाम्थि गैया दे आरो माब्लाबा हारसिंखौनो बेरायनो थांसै आङो देलाय थांलाय मोननोबा सोराङाव जे बुन्दा नंमारगौ नोङो जेरै बिहामजोआलाय हामाथो खालामदोंसै रहाय एसे गाबजिनो आङो थाङोबालाय बेखौबो साम' खननो लिंलांफानोसै आं जेरै बिहामजो उन्दुलांखोसै ना माखोसै दरजाफ्राबो खुलायैनो दङ हनै नै जेरै बिहामजो हाबाब हा गैयासै ना माथो सेङाबो र' सिङावनो थांना नायनायग्रोनोसै आङो आबा सोराङाबो हा दंना गैया जाखोसै बेबो सेङा आबा सोरां आयु सोरां ओमफ्रायथ' जोंहा दरखौनो आरियाखैमोन माथो जाखो आरो माथो खालामदोंबा बिहामजोआ ओमफ्रायथ' मानो जुरि आं जुरि बिहामजो बिहामजो आंलाय माथो खालामदों सानदोंमोन गाबज्रिदोंमोन आङो गाबज्रिदोंमोन आयै आं खोनायाखैमोन आयै माने फांखाबो होनाय नालाय नंगौथ' आरो आयै जेबो नङा दे बिहामजो आं माबा नोंखौ लिंफैनोसो फैदोंमोन बहायबा थाङो नामा आयै नैहाय माबा साम'सो खननो थांनो नागिरदोंमोन हा नों थांफायो नामा आयै थांनायाथ' थांजागौमोन आयै ओमफ्राय माने दा न'आव थांनो सानदोंमोन आङो न'आव थांनो नागिरदोंमोन माबा आइयाबो लिंहरबाय थानायखाय दा दसे थांगोन होनना बुंदोंमोन आङो हा बिदिबालाय थांना फैब्रबानो जाबाय दसे
जोंहा बिमालाय बिबै बिसौ थांनोसै माबा इलिसा आबैखौ लिंदोंमोन आङो थांनायाथ' आंबो मार इन्ट्रेस्ट नाङो आयै नाथाय न'आव थांदोंना फैदो नोङो हा मालाबा थांफिनलायगोन दे होमबालाय आयै लांफायबालाय आं थांगौमोन आयै दुगागा खुगाल' नुबायना आयै हाबाब आफासोना हा नों रोंगौ जानो माथो रोङा जानो दे आयै साम'ल' खननायखौलाय लांफानाङाहाय आयै बेखौ लांफाबाथाय जानायसो नङा खामानियानो दे बिदिबालाय थाथ' होमबालाय दा ओंखारलांदो दे आयै दा जामायजोखौबो बिदिनो नायब्रब फैब्रब खालामाबा दाथ' नोंना नङाबा आरो थांनायनि सम जाहांबाय आइयाबो डाइरेक्ट फैथारा आरोना बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय सोरां जेबो नङा दे आरो वाव आबै जि बुरजा मोनलांखासिगोन खोमा दे जोङो औ हा नङाबा माथो आबै दे होमबालाय जोंहा बिबै फिसौनो सानैजोंनो माबानानै लांसै ने आबै दे हा नाफोर मोनलाङोबा बाथोन जाहैनोसै ना माथो होनो आबै औ आबै साम'खौनोबा जाख'लायनो हाबावनायसो नंला जोङो औ हा खांख्राइ मोनब्लाबो बाथोन जानो मोजां जासिगोन आरो आबै जों बैथिंजायबो थांगोन दाना औ दे खननायल' था नों आबै जेसेबां मोनो मोनथोसै दे जागोन दे आबै मोनसे आइमोन फैबाबो मोजांसिन जाबावगौमोन ना दे बिसोरजोंबो हा मालाबा फैलायगोन दे बेफोरखौलाय हा मानोथो बायनानै जाबाय थानो ओं आयै नायाबो दंसैयो आबै माथो दङहाय आबै नाफोरखौबो एसे गुरनानै लांनोसै ओं बै साइडथिंजाय बांद्राय गैयामोन आयै आबै नाया हनै आंनियाव नाया गाखोमादोंथ' आबै नै आबै हामथारबायहाय फिसौ मैथाजों गोगोम जानो मोजां जासिगोनहाय औ आबै मासे इन्ट्रेस्ट नांदों ने आबै औहाय आबै हा इन्ट्रेस्ट नाङाबा माथो दे ओमफ्राय दसे थानानै थांनोसै जोंहाबो जानो आन्था मोनबायानो थोसिगोन बियो औ आबै आंहासो आबैजों नाबो गुरफैबाय ओमफ्राय साम'बो खनफैबाय जोंहा सानसोरां नामा आफानि एकदम फेभरेट नायगोनथ' आं फैग्रोथोंल'लाय आफायाथ' खालि आंनिल' आरोथ' रावबो गैया जाय मेहेरनि गोसोखौ गलि होनो हानाय नोंसोरखौथ' सासे सासे नायफिनजोबगोन आं